Hi there. Asa kalama nungsere boibe majangni dongo. We are chapter 2 ni second video number 2. Video number 1 ko nayaki ba. Beko naikren nani baupoite. Ang asa kalama ese help kalamgan. Alright. Nungsere boibe mitikago be chapter of gabang marks dongo. Half yearly of 15 marks. Sorry. Benifray annual now 10 marks mentare. Sorry. Nongkaine be chapter ko mojangeni soलोंनानै लानाया मोजां मार्क केरि खालामनो हागोन। दिनै जोङो section 2.3 खौ सोलोंगोन। Zeros of a polynomial बर'नि मोनसे बां बिदाबनि लाथिख'। बां बिदाबनि लाथिख'खौ मारै दिहुननांगौ बेखौ जोङो सोलोंगोन। बेनि उनाव दङ जोंहा सोंथि 2.2 बे सोंथिनि गासिबो कुइसनफोरखौ जोङो आन्सार खालामगोन, सल्भ खालामगोन मोनसेनि उनाव मोनसे जेसेबांखि थाया मानो। भिडिअखौ नायलांबाय था, बेनिफ्राय मोजां मोनदोंबा लाइक खालाम, बेनिफ्राय कमेन्टबो हो, आं एनकारेजमेन्ट मोनगोन। माब्लाफोर बबेबा टपिकखौ जुदि मोजाङै बुजिनो हायाखैबा नङाबा गोनो गोथो मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर, आं क्लारिफिकेशन हरगोन। नङाबा आं मोनसे गोदान भिडिअ लाबोगोन, क्लारिफिकेशन भिडिअ, so that नोंनि डाउटफोरा क्लियार जागोन। Alright? Okay, let us get going. Alright, नैबे 2.3 सेक्सनजोंनो दिनैनि सेसनखौ स्टार्ट खालामनोसै। 2.3 सेक्शन मोनसे बां बिदाबनि लाथिख' means 0. Zeros of a polynomial. Okay. नैबाव होनदों नै मोनसे एग्जाम्पलाव नैबे बां बिदाबखौ साननानै नाय PL बे प्रिन्टिं मिस्टेक L नङाबा X जानांगौ मानोना नोरै X दंना Px equal to 5x to the power 3 minus 2x to the power 2 plus 3x minus 2 बे मोनसे expression polynomial expression बे right this is an expression बाव क्वेश्चना जादों zeros-खौ दिहुननांगौबा नैबे एक्सप्रेशनाव x नि भेलुआ मा जायोबा बियो 0 जागोन that is the question आं मोनसे फिसा एग्जाम्पल होनि let's say this is x minus 2 is the expression correct this is an expression let's say this is polynomial expression x px equal to x minus 2 zeros of a polynomial means what value of x maybe x मा value जायोबा x minus 2 will be 0 that means नैबे एक्सप्रेशना माब्ला 0 जागोन होनदों so बेनि थाखायनो मा खालामो जोङो स्टेप नम्बर 1 आ जाहैबाय इक्वेशन बानायनांगौ you have to make an equation then step number 2 आ जाहैबाय solve the equation okay because an equation running okay bini actually an equation so this equation is now x minus 2 equal to 0 okay now solve this equation so x equal to plus 2 right plus 2 जायोबा x नि भेलुआ नैबेयाव plus 2 जायोबा नैबे एक्सप्रेशना polynomial 0 जागोन बेखौनो zeros of a polynomial बुङो okay नायदो p bracket x नि भेलुखौ जुदि plus 2 होयोबा मा जायो नैबे x2 मोनथ' बेयो plus 2 जागोन then minus 2 equal to 0 ओंखायनो when x equal to plus 2 नैबे एक्सप्रेशना 0 जायो okay बेखौनो zeros of a polynomial होननानै बुङो very simple step 1 आ जाहैबाय create an equation then solve the equation
for the variable दंना x is a variable को दिहुन variable नि value को दिहुन होमबानो जोङो expression नि zero फोरखौ मोननो हायो okay zeros of a polynomial very simple all right okay दानिया नैबाव जे होदों बेखौ एसे explain खालामनि नैबे x जानांगौ हा बाव मा खालामदों x नि भेल्युखौ 1 लादों x will be 1 now होमबा 5 into 1 to the power 3 x नि भेल्युआ 1 हा 1 1 रिप्लेस खालामबा जोङो फाइनाली 4 मोनगोन होमबा मा जादों p1 become actually 4 बे 0 जायाखै होमबा 1 आ नैबे polynomialनि 0 नङा okay that is the meaning of this बेनिखायनो जों बुङोदि x equal to 1 आव px नि माना 4 एखे रोखोमैनो p0 लायोबा मा जागोन होनदों p0 लायोबाबो जों फाइनाली जोङो -2 सो मोनगोन होमबाबो 0 मोनाखै ओके बिसोरबो 0 मोनाखै होमबा जोंहा दाबो x नि polynomialनि 0 खौ दाबो जों मोनाखै ओके फाइनाली मा मोनदों नै बे दिहुनाखै ओके दिहुनाखै मावदिन्थि 2 आव मा होदों गाहायाव होनाय बांबिदाफोरनि मोनफ्रोमबोनि मानखौ सोलायस्लुफोरनि दिन्थिनाय मानाव दिहुन बेथ' इजि px नैबे जाबाय एक्सप्रेशन 5x square minus 3x plus 7 x नि भेल्युखौ 1 खालामनानै खालामथोंदों दिहुननो थोनदों ओके भेरि सिम्पल x equal to 1 होदो बेनिफ्राय नायदो माबायदि मोनो ओके गाहायाव खालामखानाय दंखायो नै when x equal to 1 x नि भेल्युआ 1 जायोबा बे मा जागोन नै बेबायदि जागोन 5 1 to the power 2 minus 3 1 ओके x नि भेल्युखौ रिप्लेस खालाम मा मोनगोन जों 9 ओके बेबायदिनो बेयाव लाइक when y equal to 2 जोङो बेखौ रिप्लेस खालामनानै बेबायदि मोनगोन ओके इजि बेबो बेबायदिनो when t equal to a ओके दिहुननानै नाय इजि all right why can't we okay बे गासिबो सेम इक्वल सेम टाइपनि हो नैबावसो दिन्थिदों बे x plus 2 नि 0 आ बबे is it -2 या +2 बेखौनो सल्भ खालामदों आरो नैबावनि सल्भ खालामनानै नायदों px equal to x plus 2 होमबा बे एक्सप्रेशननि 0 फ्रा मा 0 भेल्युसफ्रा मा ओंखायनो होखानाय दंखायो नै -2 नङाबा 2 ना नङा साननानै नाय होनदों आरो ओंखायनो when px equal to 2 माने x नि भेल्युआ 2 जायोबा 4 मोनगोन 0 जाया when x equal to -2 then expression become 0 ओंखायनो -2 आ बे एक्सप्रेशननि 0 ओके बेखौनो लाथिख' जायो इजि गासिबो बेबायदिनो जोब ओके एखे इजि गासिबो इजि जोब बेबायदिनो जोबथार नैबे जाबाय जेनेरिक एक्सप्रेशन बे एक्सप्रेशना बेबायदिब्ला मा जायो होनदों हाउ टु सल्भ इट इजि दिस ax plus b equal to 0 खालामना लादो equal to 0 खालामनांगौ बेनिफ्राय ax equal to minus b मोनबाय so x equal to minus b by a बेजों खालामखाबाय ओके इजि अलराइट बेयाव गासिबो बिदिनो जोबथारनि 2 आरो 0 आ बांबिदाबनि लाथिख' नंगौना नङा थार नायफोर बिदि होनोबा 2 जों खेबसे सालनानै नाय 0 मोनदों ओमफ्राय 0 जोंबो खेबसे सालनानै 0 मोनदों होमबाबो 0 मोनदों बेनिखायनो 2 आरो 0 मोननैबो बांबिदाब x to the power 2 minus 2x नि लाथिख' गोसोआव लाखि very important this is a very concept okay this is a fact जोंहा नैबे एक्सप्रेशन बे एक्सप्रेशना मोननै लाथिख' दं जे there are two zeros मोनसेयानो जाहैबाय 2 ओमफ्राय गुबुन मोनसेया जाहैदों 0
0 itself. ओंखायनो बुंनो हायो जों बांबिदाबनि जिर'फ्रा मोनसेल' जाया दे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बेबायदि जानो हागौ. Okay, it's not only one zero, there will be multiple of zeros. बाव नुवाखै मोननै zeros दं 2 and 0. Okay, 2 and 0 गोसोआव लाखि बेखौ. मोनसेल' zero थाया दे मोनसेनिख्रुइ बांसिन zero थानो हागौ. Okay, मोनसेनिख्रुइ बांसिन zero थानो हागौ बांबिदाबनि zeroफ्रा. बावलायनाय दङ नै. जेर'आ मोनसे बांबिदाबनि लाथिख' जानो हागौ नङाबा मोनसे बांबिदाबनि लाथिख'आ जायाबो जेर' जायाबो जानो हागौ. जानो हागौ नङाबा जानो हागौ जायाबो जानो हागौ. गासैबो हांखोआरि बांबिदाबाव मोनसे आरो मोनसेल' थार लाथिख' दं. दिस इज इम्परटेन्ट दिस. नैबे मोननैखौ बुजिखाबाय? मोनसे बांबिदाबनि लाथिख' थायाबो जानो हागौ होनदों. जेर'बो थानो हाया जाहैदों. ओके, ओमफ्राय मा होनदों? जेर'आ मोनसे बांबिदाबनि लाथिख' जानो हागौ जायाबो जानो हागौ. गासैबो हांखोआरि बांबिदाबा मोनसे आरो मोनसेल' थार लाथिख' दं. हांखोआरि means linear polynomial. लिनियर पलिन'मियेलाव मोनसेल' लाथिख' थायो होनदों. मानोना लिनियर means 1 degree. बेबायदि 1 degree. ओके, लिनियर. बेबायदियाव मोनसेल' थागोन होनदों. लाथिख' मोनसेल' थाथारगोन होनदों. मोनसेल' लाथिख' दं. बेयो कुइसन फैनांगौ objective questions. Whether this is true or false. बेबायदि एग्जामाव कुइसन फैनांगौ. गासैबो हांखोआरि बांबिदाबा मोनसे आरो मोनसेल' लाथिख' दं. गोसोआव लाखि. मोनसे बांबिदाबा मोनसेनि बांसिन लाथिख' थानो हायो. Yes. बेहा मोनसेनि बांसिन लाथिख' थानो हागोन. This will have 2. मानोना सल्भ खालामोबा मा मोनो? x square equal to 4 ना? तो x equal to root of 4. Root of 4 is plus minus 2. मोननै मोनबायना जोङो? मोनसेया plus 2, मोनसेया minus 2. ओके? ओंखायनो होनदों मोनसेनिख्रुइ बांसिन लाथिख' थानो हायो होनदों. ओके? मोनसेनिख्रुइ बांसिन. Alright. बे जाहैबाय माखासे सावरायनाय सोंथि नङा बेयो. Some theoretical examples. Okay, now जोंहा दङ सोंथि 2.2. बेखौ खालामनि दे. गासिबो एक्चुअलि इजि खाथार. गोब्राब नंथारा. इजि जोबथार. बेखौ खालामनानै नायनि. Px आ जाहैबाय जोंना मा? Px equal to 5x minus 4x square plus 3. मा होनदों? When x equal to 0 means when this p is 0, what happens? 5 into 0 minus 4 0 0 square plus 3 na equal to how much? 0 minus again this is actually 0 plus 3. The answer is 3. Answer is 3. Then x equal to minus 1. P minus 1 by मा जागोन होनदों? Easy. Maybe 5 into minus 1 minus 4 into minus 1 whole square plus 3 minus 5 minus 4 square kalama 1 mana deh 3 minus 5 ini ke minus 4 plus 3 minus 9 plus 3 equal to देखो खिलौना नहीं दे that's easy sir easy था okay
गाहायाव होनाय मोनफ्रोमबो बां बिजाबनि थाखाय P0, P1 आरो P2 खौ दिहुन। गासिबो इजि। 0, 1, 2 खौ दिहुननो दोनदों। मोनथाम भेलु होनाय दं P नि। Py होखानाय दंखायो। Py equal to y square minus y plus 1. What is P0? How 0 होदो? y नि भेलुआ 0 जागोन। 0 square minus 0 plus 1. So 0 minus 0 plus 1. So this is equal to what? 1, right? Okay. बेबायदिनो 1 होनानै नायदो, 2 होनानै नायदो, बेयाव गासिबावबो अके बेयावबो होनानै नाय, बावबो होनानै नाय, बेखौ खालामनि दे। नैबेखौ बेयो मा होनदों P0 मा जागोन बे 0 बेलाय होमबा 0 minus 1 into 0 plus 1. So this is minus 1 into plus 1 equal to minus 1. Easy guys, okay? This is easy. बेबायदिनो बेखौबो खालाम। बेखौ माइनास दं नामा? 1 गासिबो इजि खालामलां। ओके नोंसोर खालामनानै नायदो। Let us move on. Next okay बेयो मा होनदों गाहायाव होनाय बां बिदाफोरनि साखाथियाव दिन्थिनायफोरा लाथिख' नंगौना नङा थार नायफोर। मा होनदों नैबे जे बां बिदाब when x equal to minus 1 by 3 0 जागोन ना जाया खालामनो नायनो थिनदों। Simple. Okay. Just okay, let us do this then. मा होनदों px equal to 3x plus 1. दानिया x आ minus 1 by 3 means p minus 1 by 3 equal to 3 into minus 1 by 3, right? Plus 1. बेसेबां जाखो बे? 3 cancel out. So minus 1 plus 1 equal to 0. Okay. बेलाय बेखौबो खालामदो। बेयो मारै px equal to 5x minus 5 when x equal to 4 by 5. Okay, so p 4 by 5 equal to 5 into 4 by 5 minus 5, correct? Equal to cancel 4 minus 5. This is the answer. Guys, very easy, okay? Very easy. Instead of okay? But you'll get one mark. Don't skip. Keep doing. You'll get one mark. Or be like 4 aman. 4 ko na ini. Kasi kalam na makasi ko bisire. Okay, 4 ले मान दे गाहायाव होनाय मोनफ्रोमबोनि बेलायाव बां बिदामनि लाथिख'खौ दिहुन. Find out zeros of this equation. Yes, बेयो important question. Okay, बेनि 0 px equal to x plus 5. Find out the value of x when this expression will be 0. Very simple. Step 1. So x plus 5 equal to 0. So this is x equal to minus 5. Minus 5 जाएगा नैबे expression 0 जाएगा. So minus 5 is the zeros. 0 of this bang bidap. Okay, ठीक बेबो बिदिनो एके x minus 5 को 0 लाते. Okay, so what is x? X equal to plus 5. Okay, easy. Well, 2x plus 5 equal to 0. So 2x equal to minus 5. Therefore, x equal to minus 5 by 2. It's just equation. Okay. Maybe within very interesting. 3x equal to 0.
So therefore x equal to 0. Okay, x equal to 0. Wavelength. Anyway, we will then ax equal to 0. So x equal to, therefore x equal to 0 by a, which is equal to 0. Okay, this is also 0. What about this? Equilibrium column. Px equal to cx plus d, and c is not equal to 0. C and d are not going to 0. Okay, very simple. P equal to 0 column nila. So px equal to mandang cx plus d. Okay, cx plus d. So because 0 column nila. So cx plus d equal to 0. So cx equal to minus d. So x equal to minus d by c. This is the answer. Alright, guys, we easy to P one word mark ni P de. Ignore the column de. Selling Manila. Okay. Winifred Madongo. Oh, jumpai. Next, how we go column 2, section 2.4. Go next video lab again. Alright. Remainder theorem. Rankanda eba adra thang thar bungti. Remainder theorem because next video column 11 day. All right. Okay.